खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन पाक्कानि न' लुबाय थानाय समावनो हरखाबै सासे बर' सुबुंनि जिउ खहा गरेस्वरनि भेटेनारि बिफाननि न' लुनायनि खामानि मावबाय थानाय समावनो सासे बर' सुबुङा हरखाबै जिउ खोमानो गोनां जादों थैनाय सुबुंनि मुङा गौतम बसुमतारी उफ्रा मुं राजा बसुमतारी 26 बोसोर बैसोनि बिथाङा उदालगुरि साबखाथानि थागिबि फोरमायथिनाय बायदिब्ला गौतम बसुमतारीजों लोगोसे लोगोआव गासै 4 सुबुंफोरा गरेस्वरनि भेटेनारि बिफाननि न' लुनायनि खामानिखौ मावदोंमोन 11,000 भल्ट मोब्लिब थारनि गाहायाव न' लुनायनि खामानिखौ मावदोंमोन बिथांमोनहा बेयावनो गौतम बसुमतारीया लहा दैखांनाया लहाया मोब्लिब थाराव नांहैदों जायजों बिथाङा मोब्लिब बोगथाबजानो गोनां जादों मोब्लिब बोगथाबजानायजों गौतम बसुमतारी बिथाङा गोब्राबै जोखोम जादोंमोन जायनि थाखाय फाहामथाय होनो बिथांखौ देहा फाहामसालि फारसेबो लानानै थांनाय जादोंमोन नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै हलि फोरबोनि समावनो सिमांनि न'आव अर नांनानै गासैबो सेवहांगार जादों न' बां सि जोम गासैबो सेवहांगार जानायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव दुखुनि मोनसे थासारि नाथाय अर खामनायनिफ्राय नखरनि गासैबो सुबुंफ्रा जिउ रैखा मोननो हानायखौ लानानै दुखुनि गेजेरावबो खुसि जादों जायनाखि दासान्दि थांनाय माखासे समनिफ्रायनो आसामनि दाब दाब जायगाफोराव अखा हानाय खोरोमनाय मोफ्लामनाय सारन्थाइ गावनाय आरो अन्थाइ गोग्लैनाया जागासिनो दं थिग बेबादिनो जरहाटआवबो गिख्रंथाव सारन्थाइ गावनायजों गंसे न'आ सिलिंखार जादों न'आव रावबो गैयै समावनो न'आव सारन्थाइ गावदों जायजों न'आ सिलिंखार जानायनि अनगायैबो न'आव थानाय सि जोम रां रुफा सना बायदि बायदि गोनां बिजाब गासैबो सेवहांगार जादों होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला न'आव गासै 3 सोद्रोमा दंमोन बिमाया न'आव गैखायामोन न'आव खालि बिफाजों लोगोसे फिसाजो आरो फिसाजोनि लोगो दंमोन थिग बे समावनो फिसाजोआ बिफाखौ बेदर लायनो थिननायलाय बिफायाबो बेदर होफैनानै थांफिनदोंमोन बेनि उनाव हलि फोरबोनि थाखाय न' खाथियावनो गुबुन गुबुन हाबाफारि जानायाव फिसाजोखौबो बाहागो लानो लेंहरनायाव फिसाजोआबो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन बे समावनो रावबो गैयै समावनो न'आव सारन्थाइ गावदों जायजों सिमांनि न'आ सिलिंखार जादों होननानै फोरमायथिदों बे जाथायनि अनगायैबो बाक्सानि सुनबारियावबो सारन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों आरो सानै सुबुङा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों जासमिन पारभिन मुंनि सुबुङा सारन्थाइ गावनायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादों ओजोंहाय मनन आली आरो हालिम उद्दिना गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनथाय होनो गोनां जादों जौ जुवा बा जायखिजाया बेसादनि निसाया नखराव बेसेबां खैफोद लाबोनो हागौ बेनि मोनसे बिदिन्थि खायफा सुबुंफोरा लोंनाय जानायनि निसा गैयाब्लाबो माखासे गाज्रि खामानि मावनायनि निसा थायो जेरै जुवा गेलेनाय बबेयावबा गेलेनाय जायोब्ला बेयाव फैसा लागायनाय बायदि बायदि थिग बेबायदिनो फिसाया रां दाहार लानानै क्रिकेट गेलेनाय आइपिएलआव 1 कौटिनिबो गोबां रां लागायनानै गासैबो राङा खहा जाजोबनायनि उनाव बिसिया गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों कर्नाटकनि चित्रदुर्गायाव जादों बे जाथाया रिपर्टनि बायदिब्ला इन्जिनियार साख्रि मावनाय दर्शन बाबु मुंनि सुबुङा आइपिएलनि अनगायैबो गुबुन गुबुन गेदेर गेदेर क्रिकेट गेलेनायफोराव रां लागायबोदोंमोन थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो रां लागायबोदोंमोन जेराव बिथाङा रां लागायनो थाखाय कौटि रां दाहार लाबोदोंमोन नाथाय रां लागायदोंब्लाबो जेब्लाबो जेननो गोनां जाबोदोंमोन आरो कौटि राङा ओरैनो दैयाव थांजोबनो गोनां जादोंमोन फारसेथिं रां दाहारखौ सुख'नो हायैनि थाखाय रां हरग्राफोरजों गोबां हाराहास्ति खालामजानो गोनां जादोंमोन नखरनि सुबुंफोरा अब्लाबो रां दाहार लानाय आरो क्रिकेट गेलेनायाव रां लागायनायनिफ्राय गोजानाव थायाखैमोन दर्शन बाबुआ जायनि थाखाय गासैबो बिथिङाव सहायनो हायैनि थाखाय आरो फिसायखौ मोजां लामाजों लाबोफिननो हायैनि थाखाय बिथांनि बिसि रनजिताया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों आरो थैनायनि सिगां बिथाङा गांसे सुइसाइड नटबो लिरनानै गालांदों फिसायनि जुवा गेलेनाय आरो रां दाहार लानायफोरखौ सुख'नो हायैनि थाखाय हाराहास्ति खालामजानाय बेफोर गासैबो बिथिङाव सहायनो हायैनि थाखायनो बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों रिपर्टनि बायदिब्ला दर्शन बाबुआ कौटि रां दाहार लादोंमोनब्लाबो माखासे रांखौ सुख'बायमोन आरो माखासे आद्रा दंबावोमोन होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों लकसभा बिसायख'थिया रायजोआव जानो आरो बारा गोबाव सम गैलिया 19 एप्रिल 22 एप्रिल आरो 7 मे गासै मोनथाम खोलोबाव रायजोआव लकसभा बिसायख'थिया जागोन बेनि थाखाय बिजाथिफोरा गाव गावनि बिजाथिलाइ गथायनायखौ जागायजेननो हमबाय जरहाट लकसभा बियाबनि थाखाय कंग्रेसनि बिजाथि एमपि गौरब गगৈ बिथाङाबो बिजाथिलाइखौ गथायबाय मैयानि सानाव गोथार फोरबो हलि फोरबोनि सानावनो दामै देयै मोनसे रंजा बाजा थासारिनि गेजेरजों बिजाथिलाइखौ गथायबाय अदेबानि नमिनेसनखौ गथायबाय एमपि गौरब गगৈ बिथाङा बिथांनि अनगायैबो मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सनवाल बिथाङाबो डिब्रुगड़ लकसभा बियाबनि थाखाय बिजाथिलाइखौ गथायबाय जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा
UPPLनि रायजो सभानि MP रनगोरा नार्जारी आरो AGPनि गाहाय अतुल बरा बिथांमोननि नुजाथिनायाव सर्बानन्द सनवाल बिथाङाबो गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। ओजोंहाय आसाम जातीय परिषद अदेबानि AGPनि दैदेनगिरि लुरिनज्योति गगৈ बिथाङाबो डिब्रुगड़ लकसभा बियाबनि थाखाय गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। रायखांनो गोनांदि लकसभा बिसायख'थिया हादराव 7 खोलोबाव जागोन। गिबियाव 19 एप्रिलाव जागोन, नैथि खोलोबा 26 एप्रिल, थामथिया 7 मे, ब्रैथिया 13 मे, बेनि उनाव फारियै 20 मे, 25 मे आरो 1 जुन गासै 7 खोलोबाव हादराव बिसायख'थिया जागोन। बेनिनो मादाव आसामाव 3 खोलोबाव बिसायख'थिया जागोन, 19 एप्रिल, 26 एप्रिल आरो 7 मे। दरं उदालगुरि लकसभा बियाबा 26 एप्रिलाव जागोन आरो क'क्राझार लकसभा बियाबनि बिसायख'थिया 7 मेआव जागोन। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालखौ एरेस्ट खालामनायखौ लानानै मैयानि सानाव दिल्लीयाव दुंहाव थासारि। आम आदमी पार्टीनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा प्राइम मिनिस्टारनि न'खौ बेंखनो नाजादोंमोन। ओजोंहाय बिजेपिनि मावथि आरो मददगिरिफ्राबो अरविन्द केजरीवालनि हेंथा ओंखारबोनानै धरना होदों। बेबायदिनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों दिल्लीयाव। रायखांनो गोनांदि थांनाय 21 मार्चआव दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालखौ इडिआ एरेस्ट खालामदोंमोन। अरविन्द केजरीवाल बिथांखौ इडिआ एरेस्ट खालामनायनि उनावनो दिल्लीयाव आम आदमी पार्टीनि मददगिरि आरो मावथिफोरा धरना होनायनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोफ्रावबो आम आदमी पार्टीनि मावथि मददगिरिफोरजों लोगोसे बेरेखा दोलोनि मावथि आरो मददगिरिफ्राबो धरना होदों। मैयानि सानावबो दिल्लीयाव मोनसे गेदेर धरना होनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव आम आदमी पार्टीनि मावथि आरो दैदेनगिरिफोरा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि न'खौ बेंखनो नाजादोंमोन। बेयावनो दिल्ली पुलिस आरो पेरामिलिटारि फर्सआ फैनानै बिथांमोनखौ हमदों आरो हमनानै बासाव दैखांनानै पुलिस थाना फारसे लानानै थांदों। ओजोंहाय अरविन्द केजरीवालनि हेंथा खालामनानै धरना होदों बिजेपिनि मावथि आरो मददगिरिफोराबो। अरविन्द केजरीवालखौ गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय रिजाइन होनो थाखाय दाबि दैखांदों बिजेपिनि मददगिरिफोर। मोन्नैबो गोख्रों राजखान्थि दोलोनि बे धरना होनाय हाबाफारियाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। उनाव दिल्ली पुलिस आरो पेरामिलिटारि फर्सआ बिथांमोननि धरना होनायखौ बन्द खालामफैनो गोनां जादों। आम आदमी पार्टीनि मददगिरि आरो मावथिफोरा फोरमायथिदों दि बिथांमोना गोजोनै आरो सुबुं खुंथायजों धरनाखौ होबाय थादोंमोन, नाथाय बेयावनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा इमारजेन्सि होनानै बिथांमोनखौ हमहोदों। बेनि अनगायैबो दिल्लीनि गुबुन गुबुन जायगायावबो सेक्सन 144 होदों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। पाकिस्तानाव गिख्रंथाव बमजों गाग्लोबनाय जाथाय। 7 चाइनानि थागिबिफोरखौ थांखिनानै सुइसाइड बम्बारा बमजों गाग्लोबदों। रिपर्टनि बायदिब्ला चाइनिज इन्जिनियारफोरा पाकिस्तानाव गेदेर बान्दो लुनायनि खामानिखौ मावदों। बेयावनो चाइनिज इन्जिनियारफोरा इस्लामाबादनिफ्राय खाइबार पाख्तुनख्वा प्रभिन्सआव थानाय गावसोरनि केम्प फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो सुइसाइड बम्बारा बिथांमोननि कनभयआव सौख्रांदों। बेनि उनाव गारिया बेफ्रुदों, जायजों 6 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। 6नि मादाव 7 चाइनानि थागिबि आरो सासेया पाकिस्ताननिनो गारि सालायग्रामोन। बे जाथायनि सायाव गोख्रैनो संदाननानै दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनांगौनि थाखाय चाइनिज एम्बेसिनिफ्राय गोख्रों दाबि दैखांदों। बेनि उनावनो पाकिस्तान सोरखाराबो जाथायनि सायाव संदाननायखौ जागायजेनबाय। बे सानसे साननैनि गेजेरावनो पाकिस्तानाव चाइनिज सुबुंफोरखौ गाग्लोबनाया बेयो नैथि खेब। बेनि सानसे बा साननै सिगांबो पाकिस्ताननि एयारबेसआव गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन। बालुचिस्तान प्रभिन्सआव थानाय नेभेल एयारबेसआव पाकिस्तानी उदखारिया गाग्लोबदों। बम आरो गुलिजों गाग्लोबदों, जायजों सासे जवाना जिउ खोमानो गोनां जादोंमोन। उनाव गाग्लोबनो फैग्रा 7 दुथांफोरखौबो गावथारफिननो हादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बे गाग्लोबनाय जाथायाव बालुचिस्तान लिबारेशन आर्मी हाथियार लाग्रा आफादनि आखाय थानायखौ सिमान लादों उदखारि हानजाया। रायजोनि दाब दाब जायगायाव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारनाय, मोफ्लामनाय, सारअन्थाइ गावनाय आरो अन्थाइ गोग्लैनायफोरा जागासिनो दं। मैयानि सानावबो गुवाहाटी, जरहाट, गलाघाट, कार्बि आंलं, करिमगन्ज, हाइलाकान्दि, लखिमपुर, दरं, उदालगुरि, सनितपुर, धेमाजि आरो नलबारि बेफोर जिल्लाफोराव गोबां अखा हानाय आरो बारहुंखा बारनाय जादों, जेराव बारहुंखा बारनायजों गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुदों आरो मोब्लिब खुन्थियाफोराबो गुबुदों, जायनि थाखाय गोलाव समसिमहालागै मोब्लिब गैयै जादों आरो लामायाव गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गोग्लैसिननायनि थाखाय लामाया गोलाव समनि थाखाय बन्दबो जानानै थानो गोनां जादों। रायजोनि माखासे जिल्लाफोराव गोमो गाबनि सांग्रांथिबो फोसावबावदों बोथोर बिगियाना, जेरै धुबुरी, गवालपारा, क'क्राझार, चिरां, बरपेटा, बङाइगाव, नलबारि बेफोर जिल्लाफोराव 30 मार्चआव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। अखाजों लोगोसे खोरोमनाय, मोफ्लामनाय जानो हागौ बेफोर जिल्लाफोराव। बाक्सा जिल्ला, उदालगुरि, गलाघाट, बिश्वनाथ, लखिमपुर, माजुलि बेफोर जिल्लाफोराव 30 मार्चआव जेबो सांग्रांथि होआखै। ओजोंहाय मरिगाव, नगाव, हजाइ, वेस्ट कार्बि आंलं, धेमाजि, जरहाट, शिबसागर, चराइदेव, डिब्रुगड़, तिनसुकिया, काछार,
हाइलाकान्दि आरो करिमगन्ज बेफोराव 30 मार्चआव गोमो गाबनि सांग्रांथि होदों। गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ। हजाइ, कार्बि आंलं, गलाघाट, धेमाजि, डिब्रुगड़, तिनसुकिया, डिमा हासाव बेफोर जिल्लाफ्राव दिनैनि सानावबो गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, असिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमलजि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमलजि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।